अनजाग्रा लोगोफोर, इसोरा हानि हाद्रिखौ लानानै एखे गावनि महर बायदियै गावनि आखाइजों जोंखौ दाबाय आरो बियो गावनि गोथार हांखौ जों सुबुं माहारिनियाव सोनानै होबाय। आरो बे सोना होनायजों लोगोसे इसोरा जोंनो मोजां गाज्रिखौ बुजिनो साननो हानाय गियान, विजडम, एबिलिटि टु थिंक, बेखौ जों सुबुं माहारिनो इसोरा होबाय। बेखौ इसोरा खालि सुबुं माहारिफोरनोल' होनाय जादों। गुबुन जिबियारिफोरनो बे बोरखौ इसोरा होनाय जायाखै। अब्ला जोङो साननानै नाय, जोङो इसोरनि नोजोराव जोङो बेसेबां दाम गोसा। जोंनि बे जिउआ, बे सुबुं माहारिनि जिउआ बेसेबां दाम गोसा इसोरनि नोजोराव। आरो जोङो जोंनि इसोरनि होनाय गियानजों जोङो दिनै साननानै नायनि, लोगोफोर।